जोंनि बे 120 तम जेनोखि परबतझरा डिस्ट्रिक्टनि कनफारेन्स, बे कनफारेन्सआ सोलिगासिनो दं, मैयानिफ्रायनो सोलिदों। मैया जों माखासे प्रग्राम लाबाय, DWC मिटिङा जाखांबाय, बेहाय माखासे रिजलिउसन लाबाय जोङो। आरो बेनिफ्राय जोङो माबा लाबाय, डेलिगेट सिटिं जाबाय, डेलिगेट सिटिंआबो जाखांबाय। बेनिफ्राय गोदान बडि फरमेसनमोन, गोदान बडियाबो फरमेसन जाबाय, टार्म मिटिंमोन नालाय, दा बे जोबनानै थांबाय मैया। ओमफ्राय दिनैहाय दा फुङाव प्रग्राम दं, फ्लेग हस्टिंनि प्रग्राम, बेबो जानानै थांबाय। ओमफ्राय दा मार्टियार्सफोरनि बा रुंसारिफोरनि जेनोखि मान बावनाय बा फुल बावनाय बेबो जागासिनो दङ, सोलिगासिनो दङ। दा बेवहाय जोङो फिरफिला बिरहोखांनायनि उनाव फिरफिलानि सायाव माखासे जेनोखि बुंथिनाय बा फिरफिलाखौ जोंनो मानो नांगौ, फिरफिला जों मा जायो, फिरफिलानि सिङाव थानानै जों मा मावनांगौ, समायखिराखौ बोरै लानांगौ, बेखौ आं दहाय माखासे बुंखांबाय। दा फिरफिलायानो जाहैबाय जोंनि आसोल। फिरफिलाया बयबो नेसनावबो थायो, बयबो अर्गेनाइजेसनावनो थायो। दा जोंनि फिरफिलायाव माखासे दङ, बे फिरफिलायाव जोङो खुन्थियानि सायाव फिरफिलाखौ उरायहोयो दुरुं खानानै, आरो बे खुन्थियायानो जोंनि जाहैबाय आसोल। हानि सायाव थानानै बुहुमनि सायाव जोङो जोंनि मोनसे दिदोमथा बा खुन्थिया जोंनि गारजेन हिसाबै जों मानियो। गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौनो जों खुन्थिया हिसाबै मानिनानै लायो परबतझरा डिस्ट्रिक्टनि बा जोंनि ब्रह्म धर्मनि खुन्थिया हिसाबै बा बाबा हिसाबै बा गुरु हिसाबै बा आफा हिसाबै जों मानियो। दा बेनिफ्राय गुरुदेबनि बोसोन जेने गुरुदेबनि जेनोखि आइडिया बा आइडिय'ल'जि प्रिन्सिपाल बेखौ जोङो मानियो। मेनलि गुरुदेबखौनो जोङो जोंनि ब्रह्म धर्मनि जेनोखि आसार खान्थि बा जोंनि बर' समाजनि आसार खान्थि बा बर' समाजनि नियम निथि बेखौनो जों गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिफ्राय मोन्दों होनना जोङो फोथायो। खिन्थु जोङो मोनसे खोथाखौ स्पस्त' जानो नागिरो जे मोनसे खोथाया जाहैबाय गुरुदेबखौ बारे बारे होनो, बयबो होनो जे बे शिबनारायण परमहंसदेबनिफ्राय ब्रह्म धर्मखौ लाबोदों, खिन्थु बेखौ जों नङा होनो, बे मालाबाबो जानो हाया जोंनि नोजोराव। खारन शिबनारायण परमहंसदेबा जोंनि बर' समाजाव मा आसार दं, मा खान्थि दं, मा नियम दं, बोरै सोलिदों बेखौ बे जेबो मिथिया आरो फैयाखैबो नायफैयाखैबो। खिन्थु ब्रह्म धर्मखौ जों मिथिनायाव सयथा बिजाब होनदों शिबनारायण परमहंसदेबा, सयथा बिजाब जेनोखि लिरना गालांदों बा सयथा बिजाब जेखौ लिरहोलांदों, बेहाय जोङो खुनु लेखायावनो सयथा बिजाबाव जोङो बे ब्रह्म धर्मखौ नुनो मोनाखै। बेयाव लिरनाय दं माथ्र ब्रह्म आरो धर्म। ब्रह्मआ माखौ बुङो आरो धर्मआ माखौ बुङो बेखौल' लिरनाय दं, खिन्थु ब्रह्म धर्मआ माखौ बुङो बिदि लिरनाय गैया। आरो ब्रह्म धर्मखौ बोरै बोरै फोसावनांगौ, बोरै बोरै फोसाबनांगौ बिनि खुनु जेबो लिरनाय गैया। बेखायनो जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौनो ब्रह्म धर्मनि फोसावगिरि होननानै मानियो। आरो बेहाय माखासेया जेनाखि जों माखासे प्रब्लेम नुबाय थादों जे स्वरूप स्थितियाबो मोनसे ब्रह्म धर्म, स्वरूप स्थितिया मोनसे लहित बाबानिफ्राय फैनाय बेखौ बुंबाय थायो। खिन्थु ब्रह्म धर्म हिसाबै बियो स्वरूप स्थितिया ब्रह्म धर्म जानो हाया, बियो मोनसे प्रसारसो, प्रसार आफाद। जेनेबा जोंनि मेगाजिनफ्राव जेरैहाय मेगाजिननि एडिटरियेल बर्ड थायो, बेबायदिनो ब्रह्म धर्मनि बे लिड बिदांफोरखौ फोसावनाय बा रिप्रिन्ट खालायनाय मोनसे माबासो बियो, मोनसे मा होनो बेखौ बर्ड बायदिसो बियो। स्वरूप स्थिति प्रसार संसद बा स्वरूप स्थिति प्रसारक बेसो। बेखौ जों नुयो सबावनो बारे बारे बे स्वरूप स्थितिनि जेनाखि लेखाफोर बा जोंनि जेनाखि सयथा बिजाब, बे सयथा बिजाबखौ सासे मानसियाबो माब्लाबा माब्लाबा फोसावदों आरो मासे अर्गेनाइजेसनाव माब्लाबा माब्लाबा फोसाबदों, बेबायदिनो बारे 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 बारे। खिन्थु गोदो बे लेखाफोरखौ फोसावनायाव बा फोसाबनायाव बा लिरनायाव गिनांगौमोन। ओंखायनो सिरि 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 सोरबा सोरबा फोसाबनायाव बा सोरबा सोरबा बे लेखाफोरखौ लिरफिननायाव लिरफामनायाव खिन्थु गाव गावनि नामखौबो होबावाखै गिनानै। खार'ना मा जाहैबाय ब्रह्म धर्मखौ मालाबाबो रावबो लानो हाया। बे समावथ' जोंना ब्रह्म समाजसो दंमोन, ब्रह्म समाजसो दंमोन। बे ब्रह्म समाजा बिराद डेड एगेन्स्टमोन जिखुनु जोंनि ट्राइबेल समस्थिनि बा ट्राइबेल जाथि गस्थिनि। बियो जेन'बा बौद्ध धर्मफोरखौ बिसोर बिराद नासयदोंमोन, बौद्ध धर्म लानाय मानसिफोरखौ बियो बिसोर मेगन एख्ल'दोंमोन, आखाइ दानस'दोंमोन। जिखुनु ट्राइबेल मानसि बा जेनेबा सुद्रफोर दङ, बैस्य खत्रियथ' आलादा, सुद्र आरो बैस्यनि सायाव ओरैबायदि अयथासार खालायदोंमोन। बे अयथासार खालायनायाव जे जायनोखि अयथासारि खालामनायाव बे ब्राह्मणफ्रानो खालायदोंमोन, बामोन गस्थिनि खालायदोंमोन। बेखायनो जोङो बेनिफ्राय बोरैबा रैखा मोनगोन, बर'फ्राबो जाहाथे बोरैबा रैखा मोनो। खारन जोङो सिक्खा दिक्खा बर'फोरखौ बा बे जायनाखि निस जाथि सुद्र आरो बैस्यआ जोंखौथ' सुद्र बैस्य साननानै लाबाय। बे जाथिफ्रा खुनुदिन लेखा फरायनो मोना, खुनुदिन मोजां खामानि मावनो मोना, खुनुदिन जोङो धर्म सास्त्रखौ बिजाब फरायनो मोना, सिक्खा दिक्खा लानो मोना, बिदि लिरनाय दङ। जयग'आनो मेइनमोन हिसाब मथे। जयग'खौनो जोङो सब जायगायावनो एखे खालामनो जानांगौमोन, खिन्थु जायगा नाय जायगा माबा जायनाखि प्रसारकफ्रा आलादा आलादा माबा माबा जायगायाव गाव गावनो गाव गावनि जेनाखि माबा आरोखि आइडिय'ल'जि बा गाव गावनि गाव गाव आलादा आलादा रिति नियम बा नियम दिहुनना लाङो। माबा मा जायगायाव हाबा हुखानि नियमा एसे आलादा, स्राद्ध'आव एसे आलादा जायो, ओमफ्राय माबा मोनसे जेनेबा फुजानियाव आलादा जायो। आलादा आलादाखौ जोंबो नुबाय थादों, जों बेखौ सेन्ट्रेलावबो रायलायो, जोंनि परबतजरा डिस्ट्रिक्टआबो बेखौ रायलायदों, मैयाबो रायलायदों जे बोरै ज' जानो हायो, नियम खानुनखौ बोरै ज' जानो हायो। थारमाने बेहाय जोंहा माखासे नियम खानुनाबो थायो आरोखि, समाजनि रिति निति नियम खानुननि थाखाय एसे बेहाय अलखद जायो। जेन'बा लोखि फुजा सरस्वति फुजाफोरखौ न'खर न'खर दा खालायो, न'खर न'खराव बे न'खरा गावनि इच्छा मथन गावनि गोसो मथन जाजानो लुगैयो खायसे खायसे। दा जेखौ नाङा बेखौ होनाङाबाबो ओइ बाबा बेखौ होदो होननानै फुलखौ जेनेबा होनाङा, होनो नाङा जोंनि जयग'आव फुलखौ बाबा फुलखौ होआबा बोरै समायनो, इसोरा फुलखौ बिराद मोजां मोनखायो, इसोरनाव फुल होनांगौ। बे न'खरनि सन्थुस्थ'नि थाखायबो माखासे खामानिखौ मावनांगौ जायो। न'खरा जे बिदि नङाबा सन्थुस्थ' जायाबा जयग'नि खामानिया धर्मनि खामानियाथ' मानसिनि गोसोखौ सन्थुस्थ' खालायनाय, बे सन्थुस्थ'यानो जायाबा आंनि जयग' होनायाव बे सन्थुस्थ'खौ जायाबा आंनि जयग' होनाया मा मुलाम्फा दं, इसोरखौ बियो सिबिनो बोरै गोसो जानो। बे हिसाबै माखासे जिनिसा एसे हेरफेर जायो, जायगा बाय जायगा हेरफेर जायो। सोरबा सोरबा गामिया होनो जे स्राद्ध'आवबो जेन'बा थाखा फैसाखौ सारनाङा, बे बिराद समाजाव गाज्रि हुदा बा गाज्रि देखायनाय जायो। खिन्थु जों बेखौ डिस्ट्रिक्टआवबो रिजलिउसन लादोंमोन जे थाखा फैसा सारनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जों रिजलिउसनखौ लादों। खिन्थु उनावहाय उफाय गैयिनि जों होनदों जे जेराव गोसो दं बेयाव सारजागोन, जेराव गोसो गैया बे दोनबानो जायो, बिदिनो होननानै जों एसे इजि खालामनानै होदों। दा बे हिसाबै जोंनि जेनोखि माखासेयाथ' आं दहायनो होनखाबाय मोनसे स्वरुप स्थिथि होननाय, बे स्वरुप स्थिथिया माखासेखौ नियम खानुनखौ गारै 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 इजिनिफ्राय इजि लाबोदों। थारमाने बे इजिनिफ्राय इजि लाबोनायखौ जों नुदों बे बाराद्राय बामुनाइस जादों, बाराद्राय हिन्दु धर्म हिन्दुइस्ट जानो नागिरदों जोंनि बर'आ, बेखौ लानो नागिरदों माखासे जोंनि ब्रह्म धर्मनिफ्रायबो। खिन्थु गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ हिन्दुइस्ट जानायखौ नागारनानैसो हिन्दुइस्टआ बोरै बामोनफोरनि आखाइनिफ्राय खबजानिफ्राय जों बोरै गनो बेनि थाखायसो ब्रह्म धर्मखौ लाबोदों बर' समाजाव। बामोनफ्राथ' बिराद नासयदोंमोना जोंखौ, गावसिनि आथिंनि दै सुनायखौनो लोंहोदोंमोना बे समाव। गावसिनि जोंनि जे साया नांबानो बामोनफ्रा मबेबा माइ लामनायखौबो गारदों होननायखौ जों खोनादों। न'आव ओंखाम जानो थांबाबो जेन'बा गोबोरखि गोरानजों गोबोरखि गोथानजों लिरहोलाबायदों, बिदिनो बिराद नासयदोंमोन। जोंनि जिनिसखौ माइ माइरंखौ बिसोर बायाखैमोन, ओंखायनो जोंहा इक'न'मिक्सनि बिराद प्रब्लेम जादोंमोन। बे धरनि नासयनायखौ नुनानैनो गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बै बामोन बस्थिनिफ्राय जोंनि बर'खौ बर' जाथिखौ बर' समाजखौ बोरै रैखा खालामनो हायो बेनि थाखायसो माखासे नैबे जिनिसखौ लाबोदोंमोन। खिन्थु जों लासै लासै दा नुनो मोनदों बाराद्राय हिन्दुइस्ट जानो थांदों। दा बेहाय बयबो खायसे खायसे न'खर न'खरनो मन्दिर लुनो सानदों, न'खर न'खरनो आलादा आलादा धर्म लानो सानदों। बे माबा माबा इसोरखौ माबा सोरजिगिरि थोरजिगिरि होनलायनानै माबा माबा संग लालायनानै सोरजिनो थांदों। खिन्थु जोंना जाहैबाय आसला जाहैबाय जों मन्दिरखौ मानो लुदों, मन्दिरखौ गामि दरसेयाव मानो लुदों, बे जाहैबाय गुरुदेब कालिचरननि आदर्शआ जाहैबाय मन्दिराव ज' जानानै आल'सना खालामनानै गामिनि गरिब दुखि रोंनाय रोङै गासैबो मन्दिराव आल'सना खालामनानै बर' समाजनि डेभेलपनि थाखाय सावरायनांगौ। बर' समाजनि जेनाखि उन्नति बा बोरै डेभेलप जायो, बे आसार खान्थिया बोरै जानांगौ, नियम नितिया बोरै जानांगौ, गिदिर उन्दै बोरै मानिलायनांगौ, बोरै फरायसुनायाव आवगायनांगौ, बे मोनसे जायगायावनो ज' जानांगौ। जों ज' जानाय गुरुदेबनि उद्देश्यआ बेमोन आरोखि। खिन्थु न'खर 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 जे मन्दिर लुनानै जयग' होनाय बेखौ जोङो गुरुदेबनिफ्राय जोङो सोलोंनो मोनाखैमोन। जे सोरबा होयोबा न'खराव बे नित्य जयग' होनाया बे सोरबा गोसो दंबाबो होनो हायो, गोसो दंबाबो। खिन्थु दा जों नुदों कम्पालसारि जानांगौ, कम्पालसारि जानांगौ होनदों। खिन्थु गुरुदेबा बेखौ कम्पालसारि जानांगौ बेखौ होनलाङाखैमोन। होनो हायो माखासे जेनेबा पुरहितफ्रा होयो, बे पुरहितआ माबानांगौ हिसाबै गावस्रा एसे पुरहितखौथ' एसे सुपार माने बियो इसोरनि प्रदत्त बा बिस्रा एसे रोंगौथिया बारा, धर्मनियाव बिस्रा रोंगौथिया एसे बारा, बिसोरखौ सनमान होनायाव बिसोरो गावसिनि आखलखौबो एसे एसे मोजांसिन खालायनांगौ बायध' जायो आरोखि पुरुहितफ्रा। ओंखायनो बे हिसाबै नैबे जेनाखि नित्य जग्यआ बे पुरुहितफ्रा होनांगौआ दरखार आरोखि, गावसिनि बे जोंनि माबानि थाखाय आरोखि, स्टेन्डार्डनि थाखाय। दा ओंखायनो जों होनो सानो जे प्रत्येक गामियानो, प्रत्येक जायगायावनो फिसा फिसा गावबा न'खर न'खर जे मन्दिर लुनाय, बे न'खर लुनाय मन्दिरखौ बारा इन्टारेस्ट होनो नाङा। जोङो गामियाव जेनाखि ज' ज' फुजा होनो हायो, ज' ज' सावरायनो हायो, ज' ज' लैहोर लैहोर धर्म आल'सना खालायो, बेबायदिनो मन्दिरावसो जोङो जग्य होनायफ्रा बयनिफ्राय बेस्ट, बयनिफ्राय साबसिन। जों बेखौनो इनकारेज होनांगौ आरो बेखौनो जोङो ब्रह्म धर्मनि मानसिफ्रा फालिनाया मोजां। बेखौनो होनो साबाय।